nini tup sera amchayo PGB bo flag ko tinini kitar jakba kya tipra ma thane kya amone sakang salsa sakang kitar jaka amna to ina bra boro protibad rok khaikya tama sanai sar nini area o tipra ma than bo flag rok sijik jakba yo chir jakba yo আর BJP bo tini amna tui da borok ba tipra ma thada khaikya sabo khaikya borok bahanya norok bahanya khaikya amna tui tam sanai sar nini belaka hambai जों दिनै मार्केटाव सेलांबाय सिंसा गथना खायफाना जोंरो मा गथं लाइपिखा तामनि हमाले जों अ जायगा थाइ हिंके अबो दुबसरा बिसि ताइ 17 पेक अजला जर्मन जंगनि बिसिङाव खबजा काइसे बिसि अबो हिंके अ जायगा फाइमान मानजाखा सिरि दागत अ खयरपुर मण्डली न जनजाति मोर्चानि प्रेसिडेन्ट सिरि दागत ताबो ननजन ताइ अ जागानि शक्ति केन्द्र दा रबि ताइ अरनि बुथ प्रेसिडेन्ट सिरि बसन हाइ खलायनि जों अ जागाव जों अर ससियल मिडिया ति काइसे बुखा टिभि चेनेल हनै नखाजे अ जागानि न खरकसा अ 17 नं पेक अजलानि न 2021 नि जे एमडिसि नि संजांनाय ब अर काइसे स्टेटमेन्ट नमनि नुखा जे अ जागाव साबोबाक हरदि बर फाइनाय तिब्रा मथानि फ्लेग काइजाकन सिरि राइसिकै खिबि क्लांखा हाइनि जों स्टेटमेन्ट सन्नुगु केसों आबो तो जों साइमिया साबजनि खलायका के बर जुदि आबो हाइ खलायमानि प्रमाण दं बर आबो थानाव थाङै एफआईआर खाइथुं ताइ आबो न तै बरक जों बाय सालायथुं गा आबो हाइ खलायावै जों तो चिनि गणतन्त्र अधिकार जेहेतु 5 बोसोर अन्तर अन्तर चिनि बुथ उंगु अमा हाइ ठीक समय 2026 ताव बोसङाव संबारि अ संबारिनो नाइसिकै जों अ जागा फ्लेग काइलेमानि ठीक तिनि 10:30 बा 11 हाइ टाइमो जों काइबि पाइनै जों तै काइसे साइडो काइनै थाङैनो बरक साइमा खाजे जों अ जागा फाइनै चिनि फ्लेग फाइनै बरक खिथारि रखलांबायखा जों गलते फाइबि मानि बरक वाइसं तै मालाय फेलिया गर साइमा खाजे जो बोसां संबारिनो नाइसिकै बरक अ दुबसरा हाइ एरिया आमचायो अ बिसि हाइ जागावो बंनि बुटार गरै इंगै जंखा गा आबो हाइ खलायनाय बरक हरदि बरक बाय बरक अ फ्लेगनो संग्रांत मुलक खलायनि जिरै अ जागा जेहेतु दुबसरा हाइ बिसि शान्त परिवेश इंगै जंगनि जागावो अ शान्त परिवेश खायनि बागै बर सृष्टि खलायनि अ जे जागानि चिनि मा बाबुनि समान चिनि मा सनि समान चिनि हानकसनि समान हैरानि खलायनि अ शान्ति परिवेश खायनि सेरसा खलाय दंगो आबोनि बागै बरक तिनि चिनि BJP नि साल गथां गथां न चिनि BJP नि फ्लेग न बरक फुइसेनि खिदारि क्लांखा नरक नुगमानाय नरक नायबो थांनि आबोनि बागै जों बेलाखे खामनायजाक आबोनि बागै जों थानाव थानाय जों बावनि मुङै एफआईआर खायनै जों साल गथां गथां नुगै दंगो अ आमचानि बरकनो जों जतननि सिनिवो अमो सिमिया बरक चिनि अ जागानि न अ बुथनि खरकसा चिनि महिला मोर्चानि चिनि मनकि बादि इनचार्ज नि नगो थाङैबो बरक हुमकि तुमकि थाङै रिलायो नों तैसो BJP नि मिटिंआव थागाके ननो जों बुनाय तगनाय बानि नक सकसेरि फाइनाय हुमकिरिनै साबो सार अ जागानि न ताम पार्टी खाइ ब्रो बरक तिब्रा मथा पार्टीनि न बरक खरकसा अ जागानि BJP नि खरकसा लिडार बा बनगि वारि आसनि जों साइमाखा बरक थाङैनाय आ जागाव थाङै नगो थाङै हुमकिराव रैनाय बरक फाइलायमेन नखा अ हुमकिरिनै बुमुंदो साइमान सान आबोनि बुमुं जों बेरिफाइ खायनाय आबो जों ताबो सालायापाना जों उला सानाय तामखो जों ताइकिसा जों तो चप्रवान नागाना गनरक नुक मानानै बोसखांगो आज एफआईआर खायनि ब निजिनो सरासरि सानाय sar tipra ma thani bahani flag chir jago do or jaga tipra ma thani flag chir jaka amo bo sung nukha phia bro khorong ni mungai FIR khaikya fo police tabo bo romya tangai romya hangka bro BJP ni romya hanai amna tui tam sanai sa aba hai kono sini thane bong thane evidence tongkha sangwai salaitung ba arrest khaitung sangwa sain dongo bongni sini BJP ni kebo जों जे BJP एकदम डिसिप्लिन जे पार्टी नि जे रुल्स जों कोनो दिनो आदार्स पार्टीस नि फ्लैग रनो जों सिरिया नरक साइमानो जिनि जे फ्लैग बंनि जे काइसा कुछि फ्लैग लाई दं माने आबनो पर्यन्त जों तिसाबिरु आबाइके जों कालायनि जिनि रुल जे डिसिप्लिन खलाय जों काइ थांलाय माने जागाबो बरक सुद अ जागा आमचानिया गोबां मा जागानि बरकनो बर रिङि तुबैनाय आबा हाइख्लाय एकटा सन्त्रा सृष्टि खलायनाय बर अशान्त खायनि बागै अ जागा फ्लैग सिरि खालामबाय फ्लेग काइनै तिनि कोनो असुबिधार बादा बिपत्ति आमा हेरति रनुजों आबा हाइ बादा बिंनो तो जोंनिया जिनि मते जों काइ थाङो बरक जोंनो अनेक बार सावो नरक तामनि बागै तिनि अ जागा फ्लैग काइ हिनि संगो गोसों तो जों काइनाय न जिनि बोसखांगो संबारिबो दंमाबा जों आबो रुल के काइ थानाय आबोनो सानाय
borok koita flag sini flag no phuisa khitarnai जों obon se double kaine o jaga tai obon buskango जों homsang rel khaine bikhumi su khaine bagui जों Khorok usungni mungoi je party mungno tui norok APR khani tin. जों अरत तो जों नुगै दङ जे सरासरि जागानि बरक नङा जों बंनि मङै जों एफार खायनो हामबाय area o BJP ni flag bo chir sajaka mothani flag bo chir sajaka amna tui no kisa sa od nangla jakhai ugui tong amna tui nang SA o jaga ni mondol ni naikolui tongnai tam sanai sar amna tui हामबाय नरक मिडिया पार्सन न नरक रो तिनी कक थुमनानि बगै नरक सकपाइका आबन बगै नरक न बेलाय बेलाय हामबाय तै जरा ओ नरक नि मिडिया नि बिसिंति जे हास्तेनि गोबांमा जे खनाय तंनाय नुगुइ तंनाय आनि खरां खनाय तंनाय रो आनि मुखां नुगुइ तंनाय रो बरक न बो आं हामबाय फारै आं अ कक न क्लियर कि सानानि बगै आं तिनी साइटकनाय कक के हाइसे असुं साइमानो तिनी 8 तारिख रविवार दिनै आबाहायके न जों सिनि पार्टी खालायमानिबा जों आबाहायके पार्टी खालायमानि बागै जों बिजेपि जनजाति हिनै जों खालायमानि बागै जों दिनै आबाहायके सिनि एरिया रगो आबाहायके फ्लेग रग ग्रिं दंमानि जराव जों आबाहायके फाइनाय बुसकांगो इलेक्शन बो फाइ दङ हंकाय जों सिनि एरिया रगनो मुसां रिनानि बागै जों आबाहायके फ्लेग कायलायनाय हिनै आनि सेरे रग आबाहायके जे आबाहायके बरक ककसाब लायका आनबो रिंखा इनके आंबो फाइका फाइ सकपाइ बेलाय हहम ददमखाइ तंथक्लाय आनि सेरे रग आबाहायके जे फ्लेग कायका फ्लेग कायमानि हंके यांगो निनि दुबछरा नि yang nawai स्कुल गानानि सिमी यांगो जों यांगो पंचायत जरा जों आबाहायके कायलायै आबाहायके बेलाय नायथतकाय आबाहायके जों कायरखा आबो नरबो आबाहायके नुखाय बा नरबो आबाहायके अबनो कालेक्शन खायदि जे बाहायके जों फ्लेग कायखा आबरो इनके किन्तु आबाहायके न दुर्भाग्य दा हिंसिनाय आबाहायके ताम सासिनाय सिनि अबनो ताम बासाबाय सासिनाय आबाहायके सिनि आबाहायके जों आं आबाहायके गुरुपुरगै कक साय डाइरेक्ट न सासिनाय जे सिनि तिप्रा मथानि थेमरां रक आबाहायके आयंगो काय दंगो यांटिके रसावै बेबाक न आबाहायके सिरखा कादुलखा खितारखा बाक्सा पुफांसाका रगो आबाहायके थांका खेतरगो तुइरगो आबाहायके बिस्रिके आबाहायके बरक खितारै कालांगि थांबायका इनके आबाहायके खितार मानि खोनाका इनके आं फाइका थांगा आं स्पटबो थांका नरक नुगानो आं स्पटआव थाङै नायखा नायनाय मानि अरक गोबांमा सिनि फ्लेग रग आबाहायके खितार जाका इनके आं अब बिस्रि नुगजाखा नुगायाखने आं बेलेके खा खामका आं अब पिएसबो आं जानखा अब पिएस जानगो तिनी आबाहायके दुबसाराव आबाहाय उङै तंखा अब परिस्थिति किसा नियन्त्रण खेनन बगै किसा फाइदिने आं पिएसबो साका सावै पिएसबो फाइका फायाकने बरबो नुखा बरक नलेजबो तंगो बरक नबो नांखाइनके बरक नबो नरक सुङै नायमानो जे पिएस सं फाइ बुति हाइ नुख फाइका इनके अबनो कायसा खा खामानि के अबसि उरो कुनो रमदि वानसारक कुनो दास नमो सुद्र गुस आबाहायके अजागा फाइसक पाइया चिनि बरकनि बिसिङनो आबाहाय ngै दङ इनके अबनि बगै खा खामो जों थानसा हिलायो जों बाक्सा हिलायो अनेक समय किन्तु थानसानि मिनिं अर ग्रेटा अर जे थेपानाय बति प्रासा ताइ फायाखने जे नष्ट खाइपेनाय बरब तिप्रासा इके जों साइमानका जे अर नायरक बुलेरु गारि बाय बरक फाइका फायाखने बुलेरु गारि बाय बरक आबाहायके टस नस खाइ सिनि फ्लेग रक आबाहायके नष्ट नरक फ्लेग तिनिन तो काय तिनिन तो चिरजा अब ठीक আছে अब आं साबानो जों 11टा 10टा 10:30 11टा रं बिसिङनो जों फ्लेग कायखा इनके 1:30 2टा रक ngन अनुमानिक काय अ जरावनो बरक फाइ दुंगो फ्लेग रक फाइ सुबाय कालां थांबाय गाता नरक नुगुजो तंग साबो फ्लेग सबाय एमनेते तो चिनि फ्लेग कायनाय रक तो आइं बुसकांगो थांका किन्तु आलका बरफ नुगनाय दङ कारण म तो ताम सासेने दिबर खिरिं जों जतनो साइमानो मत कुनो साल मेगला बुया दिबर खिरिं रमदे 1टा 1:30 रग हेके एकदम जेसो 2 किलोमिटर नि बरफ फानो जों सिनिवै दङ अब हाइता साबो सिर नन फ्लेग सिरनाय हेके तो जों पार्टी गतबाबे जों साना थांके तिप्रा मथा पार्टी सिरो किन्तु बरफनि ककनो साना थांके सिनि बरफ सिनिनाय दङ नुगनाय दङ
asuk borok kubangmani bisingo asuk borok no jotono sini sugia phano oro tebo ni netiri tebo 4-5 jona 5 jona ni netiri tebo abo haike subaijak khata borok tangkei norok ni flag oma ke sirna sal kathang kathang abo to borok ni bepar borok bahike tangi sir khana borok ni tamo wansuk mung phai borok abo haike sir kha abo to borok no sungkai na janai abo borok no siu kintu sungkai जों आं साइन पाइखा सिगाङाव जों सिनि जों एसे जों पार्टी खालायो हेकेटा जों ताम खायनाय जों बिजेपि खालायोबा जों बिजेपि फ्लेग जों थेपाव सराय सराय आन कके हायसि जों थेपाव जों केबनाबा आरो उङोय बातायै उङोय जों बाहायके थेपामाया जों एरिया मोजां जों मिया निउस नंमाने तिफ्राम थाने बाहायनो बिजेपि नि borok ni flag no चिरो सोबायो सासो होनै खानामनि आबनो जलै दा तिनि पाल्टा ब्रो नरक नि flag no सोबाय खाना तामसा ঠিক আছে হামবাই অবন অব নরক সামানি বাগৈ কিন্তু অব আং আসু ক্লিয়ার কে আং নাইজাগিয়াখো অ নিউজ রক কিন্তু যদি আনি কখে অব অরসি তংনাই যদি বরকনি ফ্ল্যাগ বরকনি কোনো সম্পদ টিপ্রামথানি সম্পদ যদি কেবো যদি সুবাই তংখাং হাং কাকাই অব বরক সঠিক তথ্য দিবই বরক অব হাইকে এফআইআর খালাইতুন অ জাগাও আং 100% বরক বাক্সা তংনাই কিন্তু অব বরক যে নরং তাবুক নিনি সুংমানি বিসিংতি आं अब साननो नायो बरक जे साव सन्देहमूलक बा आमति खेदा ओंखाना आमति हाय कायसा ताम हिनाय कायसा डाउट कायसा सन्देह दं किन्तु अबंके बरकनि बेपार बरक सामनो नुखा सामनो सन्देह खायका अबंके बं बेपार किन्तु आनि बुङो हंके आनि कखे अरसि तंनाय जे दिनै अर जे बुङो फाइमानि हंके ठीक दि बर सबाय पायो जों 10टा 11टा ओ जों फ्लेग कायो 1टा 1.5टा बरक फ्लेग सबाय पायो अबंके माने तामहिने अबंके कुबुई अकक नरब चेरि नायदि अकंके कुबुई किन्तु बरक सामानि ताबु नरक सुंमानि किके आनो जे मियाव आबाके फ्लेग सिरजाखा नष्ट खलाइजाखा हिने जे सामानि बरं थानि सठिक जदि तथ्य प्रमाण जदि तंखांके बरक तांगे आसुगि तंखा बरक सानानि नांमानि आनि कक मते हिंकेता बरक सानानि नांमानि ओके